खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया, दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय। बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखि। बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि। जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो, बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस' खालामनायनि परिकल्पना लादोंमोन, नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन, बे बाथ्राखौ थांनाय जोंनि कख्लाबारि बाइ इलेकसन आरो नै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा, बिटिसिआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा, बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गथिखे बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बर' हारिया जेब्लासिम थागोन फरायसा आफादा थाबाय थागोन आरो बेनि सिनस्रि आफाद हिसाबै जि दायथ' आफादगिरिया, बे दायथ'खौ समनि खावलायनाय बायदियै, समनि थोननाय बायदियै बिथाङा मावदों। आरो जों UPPL दोलो हिसाबै बेखौ जोङो welcome बानायो। बाथ्राखौ खोनानानै, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खोनानानै दुखु मोनदों। जोङो मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खावलायनाय, बर' हारिया खौसे जानांगौ, राजखान्थि दोलोफोरा ज' जानांगौ होननाय बाथ्रा, जोंनि बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेखौ जोङो गिबियावनो बरायग्रोखादों। दाखालिनिफ्राय जों बे स्टेटमेन्ट होगासिनो, बेयाव जों जेब्लायबो हनमत दङ होननानै। खिन्थु दिनै हरखाबै हाग्रामानि जा मोनसे राव, बे रावा जोंखौ सोमोफोनांदों। एबसुनि खावलायनाय लेखा दिनै हाग्रामाया गाव जा रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनि खाथियाव थोनहरदों, UPPL दोलोनि खाथियाव, बेबायदियै सावरायदों। खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया, दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय। मानोना थांनाय MCLA बाइ इलेकसन जोंना मन्थु बर' बिथांनि कख्लाबारिनि बाइ इलेकसन टाइमावबो बिथाङा बे एखे बाथ्राखौनो लाबोनानै बर' हारिनि गेजेराव किक एन्ड किस पलिसिखौ लाबोदों। दिनैबो बेखौनो बिथाङा खालामनो नागिरदों। जेखिजाया बेनि सायाव बर' रायजो राजाया बिसार खालामगोन। 75,86,084 जोंनि BTR बासि, बे BTR बासिया बेनि सायाव बिजिरगोन। मानोना हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन, बे बाथ्राखौ थांनाय जोंनि कख्लाबारि बाइ इलेकसन आरो नै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा, बिटिसिआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा, बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गथिखे बिसारखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो BTR बासिया होगोन। सार, बिथाङा बुंबावदोंदि नोंथांमोननि जे बे BTC समस्थिफ्राव गाव 25था सिट लानानै देरहागोन होननानै बुंदों सार। बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखि। बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि। जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो, बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस' खालामनायनि परिकल्पना लादोंमोन, नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। गथिखे 25था देरहायोना 40था देरहायो, बेखौ रायजो राजाया 2025 मायथाइनि इलेकसन बिसायख'थिनि गेजेरजों होगोन। जोङो रायजो राजाजों जोङो मालाबाबो क्लेस जानायखौ लुबैया, हारि गावस्रानायखौ जों मालाबाबो लुबैया। NDP फोरा मोनसे गेरिला ट्रेनिं होयोमोन, जे बे गेरिला ट्रेनिंनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि फोरोङोमोन जे रायजो राजाया दै आरो सोमावसारगिरिफोरा ना। दिनैबो रायजो राजायानो दै, राजखान्थिगिरिफ्रा माफा माफा नासो। बे दैया जुदि रानोब्ला, पार्टिकुलारलि बे नानि थाखाय जुदि बे दैया प्रजय्य नङाबा, बा नाया बे दैनि थाखाय प्रजय्य नङाबा, बे नाया हारसिंनो हां सरथे सरथे जानानै थैलांगोन। गथिखे दै आरो नाजों बेयो जेब्लायबो सोमोन्दो थायो। दैनि बेरेखा थाङोब्ला नाया बोरियाव हारसिंनो थैखायो। सार, हाग्रामा बिथांनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रांथि थानांगौ नोंथाङा सानो? आं बेखायनो बुंबाय आसामिसाव दैमुखि होननानै बुङो। दैमुखि माने फारनै खुगा आरो बिथांनि जा साननाय हनाय बुंनाय राव बेयो फारनै खर' गोनां जिबौ बायदि। गथिखे फारनै खर' गोनां जिबौनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो रायजो राजानि गोनांथि दं।